मानाव गेदेर जोंनि गासिबो बर' रायजो राजाफोरनिसिम आं मोनसे खौरां फोरमायहरनो लुबैदों जे मैया जोंनि मानाव गेदेर एमपि रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारिया फेसबुकनि दारैहाय मोनसे मेसेज एबा गावनि लेटार लिरनायखौ जोङो बयबो नुनो मोनदों। दा बे एमपि बिथांनि लिरनायखौ लानानै जोंनि मानसिफ्रा गोबां गोनो गोथो जादों होननानै बयबो बुंसोलायनायखाय आङो बिथां एमपिआ लिरनाय भुल मेसेजनि सम्पर्के आं नोंथांमोननो फोरमायहरनो नागिरदों जे बिथाङा बे लेटाराव लिरदों जे जि बिटिआर एकर्ड जादों बे बिटिआर एकर्डनि मडेलिटिसखौ बिटिसि सरकारनो माबाफोर सोदांनांगौ दङब्ला आरो माबाफोर सोनांगौ दङब्ला दानख'नांगौ दङब्ला बेखौ बानायनानै हरनो थाखाय बिटिसिआव फाथायहरखानाय जादोंमोन होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा मिन्थिनानै बुंदों आं बेखौ साना, मिन्थियाबालानो बिथाङा बुंदों जे आङो डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिटिसिनिनो आंनो गासिबो अफिसियेल कमिउनिकेशनफोरखौ चिफ आरो आंजोंनो जोङो गासैखौबो पार्सनेलि मनिटर खालामो। बेबायदि आसाम गभर्नमेन्ट एबा भारत गभर्नमेन्टनिफ्राय बिटिसि सरकारसिम जेबो लाइजाम फैयाखै आरो बिटिसि सरकारा जुदि बे मडेलिटिसखौ जोङो एडभान्स जुदि मोनोमोन जोंनि साइन खालामग्रा दुलाराय बर' फरायसा आफादानो जाथों एबा एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रानो जाथों जोङो बयनोबो बेखौ खोन्थागौमोन आरो बेवहाय सोदांलायनायनि हाबाफारिखौ जों निस्सय लागौमोन। बिथां एमपिआ जि बिटिसिआव बिनि एडभान्स कपि हरदों होननाय बेवहाय मा कनस्पिरेसि दं जों बुजिनो हाया, किन्तु बिटिसिआव 100% आं नोंथांमोननो बेखौ बुङो जे बेबायदि कपि जोंनो हरफेराखै आरो आंखौ एबा चिफखौ भुल बुंदों थगायदों होननानै जुदि सानोब्ला बयबो बिटिसिनि बै समनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय आरम्भ खालामनानै बयनावबो बेखौ सोंनो हागोन आरो आसाम गभर्नमेन्ट एबा भारत गभर्नमेन्टआ बबे सर्सनिफ्राय जोंनाव हरामोन बयबो नोंथांमोनहा दिनैनि दिनाव मिथिगौ आरटिआइ खालामनानै बेखौ नायनो हागोन। आं बुजिनो हायाखै जे मानाव गेदेर एमपि बिथाङा बे खोथाखौ मानो बुंदों। निस्सय माबा मोनसे खारन थानो हागौ, भबिष्यतआव मा बुंलांनो नागिरदों जोङो समाव नुलांबाय थागोन आरो बिथांनि लाइजामाव जि नुदों जे बर' कसारि जे वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ रावबो बर' सुबुङा बेखौ नाङा होननानै बुङाखै। गोदोनिफ्रायनो बे बिटिआर एकर्डनि आगोलनिफ्रायनो बाहेरायाव बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो मोनसे अट'नमास काउन्सिल सेटेलाइट टाइपनिब्लाबो मोनसे अट'नमास काउन्सिल दानांगौ होननाया दिनैनि खोथा नङा आरो बे बर'फोरनि सेन्टिमेन्टखौनो लानानै मोनसे स्कप मोनसे सम फैनाय लोगो लोगो बिटिआर एकर्ड जाबाय जेब्ला बे बिटिआर एकर्डआव बेखौ सरकारा बर'फोरनि जि ग्रिभान्सेस बे ग्रिभान्सेसखौ मावफुंनो होननानै बेखौ सोनानै होनाय जादों। बर' रावखौ आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बेखौ बिटिआरनि दारैसो जादों बा बे जाबाय होननानै बुङोब्ला बेखौ नंगौ इमिडियेट खामानिया बिटिआर एकर्डआव बेखौ मावफुंनांगौ होननानै बुंनाय जादों, किन्तु एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनांगौ होननाया दानि नङा। कंग्रेस गभर्नमेन्ट हितेश्वर शइकिया मानाव गेदेर बिथाङा जेब्ला चिफ मिनिस्टारमोन बे समनिफ्रायनो जाबोदों आरो बिनि थाखाय बर'फ्रा गोबां धरनि गभर्नमेन्टनिसिम नारसेबनाय खामानि मावबोदों, आन्दलनबो खालामदों। बेखौ जों बयबो बर' रायजो राजाफ्रा बे बुरन्जिखौ मिथिगौ। सेपारेट डाइरेक्टरनि खोथाया गोदान खोथा नङा। बेबो बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आरो बयबो बर'फ्रानो इन्टेलेक्सुयेल्सफ्रा
सेपारेट डाइरेक्टरेट नांगौ बेखौ बुंबोबाय थादों आरो दिनैहाय मोनसे समावहाय गासिबो NDFB जि आर्म स्ट्रागल बेखौ फोजोबनांगौ ओनसोलाव सान्थि लाबोनांगौ आरो बर'फोरनि जि फिसा फिसौ ग्रिभान्सेसफोर दङ दाबि दावाफोर दङ बे दाबि दावाफोरखौबो लाजोबफानानै मोनसे मोजां समस्या समाधान खालामनायनि लामा दिहुननो होननानै बे बिटिआर एकर्डखौ खालामदों जेब्ला बेवहायनो गासैखौबो सोनानै होफानाया मोजां होननानै सरकारा बे खामानिखौ मावदों गतिके गासिबो मोजाङै मावफुंजानायखौनो जों लुबैयो किन्तु रं मेसेज जि होबाय जे बे एकर्ड बिटिआर एकर्डनि कपिखौ एडभान्स BTCआव हरदों होननाया आं रायजो राजाफोरनिसिम फिन खेबसे बुंफिनो बियो 100% भुल खोथा बे रोखोम BTCआव फाथायहराखै आरो फाथायहरोमोनब्ला निश्चय जोङो NDFBनि मानसिफोरजों सावरायगौमोन बेखौ लानानै आरो बर'फोरनि गेजेराव बिभिन्न जाति गोष्ठी बर' साहित्य सभा आबो जास्टिस फराम बा दुलाराय बर' फरायसा आफाद साख्रिआवला आफाद हारिमु आफाद गासिबजोंबो जोङो सावरायलायनानै मा रोखोम खालामहोनाया मोजां बेखौ जोङो सुबिदासो लागौमोन किन्तु बे सुबिदानिफ्राय बयबो बर' हारियानो बन्चित जादों स्वयं जायफ्रा बे एकर्डआव साइन खालामदों बिथांमोनहा गोबाङानो माने बिनि कपिखौ नुवाखै आरो जयै सावरायनो मोनाखै होननानैसो जों मिथिगौ गोजोन्थों थांनाय बावैसो सान सिगां BP